जोंनि काथलिक गिर्जायाव माब्रै जेरै सोरबा गुबुन धोरोमनि सुबुंखौ थैनायनि सिगां सोरबा बैसो जानाय एबा सोरबा उन्दैफोरखौ बाप्तिस्मा होनो हानाय माबायदि मोन्थाय दं बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे बिजिरना खोन्थानो लुबैदों। अनदायगाफोर दिनै जोंनि जाय थैनानै थांनाय आफा जाय थैनानै थांनाय आलफानसा बर' नार्जारिनि बे सावगारिखौ नोंथांमोना नैबेनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेखौ नोंथांमोना होनायनि गेजेरजों आं बाप्तिस्मानि सोमोन्दै हरखाब जोङो नों आरो आं सोरबा दौरि एबा दिखोनफोर होनायनि अनगायैबो नों आरो आं सोरबा इसोरनि जिउजों जायफ्रा आवगायलांबाय थानाय काटेकिस्टफ्राबो एबा सोरबा नों आंहाबो बाप्तिस्मा हानाय बिनि सोमोन्दै नोंथांमोना बिजिरनो खोन्थानो थाखाय आवगायलांबाय। काथलिक गिर्जायाव हरखाब बाप्तिस्मा लानाय। बाप्तिस्मा लानाया मोनसे धोरोम सिबिसुला जायनि गेजेरजों सासे मानसिया ख्रिस्ट' आरो गिर्जायाव फिन जोनोम मोनो। सरासनस्रा थासारियाव बाप्तिस्माखौ सासे दौरि एबा दिखोना खुङो। जिखि जाया मानो जेब्ला सासे मानसिया गोब्राब बेराम एबा थैहांहां जायो आरो रावबो सायख'जानाय बिबानगिरि गैयाब्लाबो गिर्जाया जायखिजाया सुबुंखौ बाप्तिस्मा होनो गनायथि होयो। बेखौ हरखाब जानाय बाप्तिस्मा बुंनाय जायो। हरखाब जानाय बाप्तिस्माखौ जायखिजाया बाप्तिस्मा लायै सुबुंखौ होनो हायो आरो सासे बैसोगोरा एबा सासे उन्दै जाय गोब्राब खैफोदाव बिसोरो दङ। जेरै बैसोगोराफोरनि थाखाय खमावब्लाबो बाप्तिस्मा होजानो थाखाय गोसो जानाय थानांगोन। रोखा महरै फोरमायनाय एबा गोख्रों सानना लानाय खुदियाफोरनि बेलायावबा गिर्जाया इसोरनि अननायाव आसा आरो बे थांखिजों खामानि मावनो हायोदि जायखौ फोथायनाय आरो फेदेरनाय जागोन। बाप्तिस्माखौ सरासनस्रा दैखौ बाहायनानै खालामनाय जायो आरो बाप्तिस्मा होग्रा मानसिया सुबुंनि खर'आव दै सारनानै एबा सारनाया जाथावैब्ला सारना होयो आरो रोखायै बुंनाय जायो आं नोंखौ बिफा आरो फिसा आरो गोथार दैनि बाप्तिस्मा होयो। गिर्जाया बाप्तिस्माया मा खालामो बेखौ खालामनायनि गोसो गुदुं थांखिजों बेखौ खालामथारनांगौ। बे गोरलै हाबाया आबुङै गनायजाथाव आरो पापनि रैखा खालामनाय ख्रिस्ट' गोदान जिउ आरो गिर्जायाव सोफादेरनाय लाबोयो। जुदि बाप्तिस्मा लानाय सुबुङा थांनानै थायो अब्ला पारिशनि दौरिया मिथिथारनांगोन जाहाथे बाप्तिस्माखौ बियो नेमबादि आबुं खालामनो एबा फोजोबनो हायो आरो आद्रा थानाय आसार खान्थिफोरजों फोजोबनो हायो। हरखाब जानाय बाप्तिस्माया मोनसे गोथौ ओरैनो होनाय दान होनाय खामानि जाय बेखौ रोखा खालामोदि सोरनोबा इसोरनि रैखा खालामनाय अनथोबनिफ्राय एंगारनाय जाया जेब्ला जिउआ खैफोदाव थायो। नोंगौ काथलिक गिर्जानि बायदिब्ला गोनांथियै जेब्ला जर'खायै थैनायनि हरखाब खैफोद सासे खृष्टान नङै सासे बाप्तिस्मा लाजायै सुबुं एबा गुबुन धोरोमनि सासे सुबुंजों लोगोसे जायखिजाया थारै गुबुन सासे सुबुंखौ बाप्तिस्मा होनो हायो। गनायजाथाव हरखाब जानाय बाप्तिस्मानि थाखाय जोङो मिथिनानै लानि थांखिफ्रा बेनोदि बाप्तिस्मा लानाय मानसिया गिर्जायाव मा खालामो बेखौ मावनो गोसो एबा राजि जानांगौ। थामहिनबा सुबुंखौ ख्रिस्ट'खौ फोथायनायाव बाप्तिस्मा होनांगौ। गनायथि सुबुङा साथामनि सासेल' गनायथिखौ बाहायनांगोन आं नोंखौ बिफा आरो फिसा आरो गोथार दैनि बाप्तिस्मा होयो। गनायथि एबा हुदाखौ जोङो मोनसे समाव बुंनाय जायो गोथार दैखौ बेनि थाखाय सारस्रिना होनांगौ जायो। नाजावगिरि बाप्तिस्मा लानाय सुबुंहा बेखौ नाजावनो गोसो थानांगोन एबा गथ'नि बेलायाव बिमा आरो बिफानि थाखाय बिसोर गोसो जानांगोन। नाजावगिरि जायहा बेखौ इसोरखौ नाजावबाय एबा बाप्तिस्मा लाबाय बाप्तिस्मा लानाय सुबुंहा बेखौ नाजावनो गोसो जेब्लायबो थाथारनांगोन एबा बे बेलायाव बिमा बिफायाबो मोनसे गोसो जानाय जानांगोन। जाय गथ'फोरनि बेलायाव दानिया जों फैदो गाहाय बाथ्राफोर सरासनस्रा सुबुंनि बिफाव जेराव दौरि आरो दिखोनफोरा सरासनस्रा गिर्जायाव सरासनस्रा सुबुंफोरखौ जेरै जाय प्रसारकफोर लोगोसे हरखाब थासारियाव बेखौ माबोरै मावनो बेखौ मिथिनो थाखाय थुलुंगा होनाय जायो। सरासनस्रा सुबुंनि बिफाव जेराव दौरि आरो दिखोनफ्रा सरासनस्रा जेरै बिबान एबा सरासनस्रा सुबुंफोरखौ जाय फालोफोरजों लोगोसे हरखाब थासारियाव बेखौ माबोरै मावनो बेखौ मिथिनो थाखाय जोङो बेखौ आरोबाव मिथिहोनाय जाबावो। गनायजाथाव
बेबायदि बाप्तिस्माया गनायजाथाव आरो जुदि बिसोर थांनानै थायो अब्ला सुबुंखौ फिन बाप्तिस्मा होनायनि गोनांथि गैया। उनसंनाय जुदि सुबुङा थांना थायो अब्ला रेबखान्थि एबा फोरमायफिननाय खालामनो थाखाय जायगायारि फारिसिनो फोरमायनांगोन। फोरमायथिनाय बे फिननि हरखाब जानाय बाप्तिस्मानि सोमोन्दै रामानखान्थि सान्थौनि सायाव बिथा खालामनाय जायो। अनदायग्राफोर जों बे माखासे थैहां एबा गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ मारै बाप्तिस्मा होयो दिनै बिनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो मोनबाय। गोजोन्थों। फोथायारिफोर दिनै आङो आफाजों लोगोसे आरोबाव आंनि आलफनसा आरो आंनि अनजालि भिजों लोगोसे आं दिनै बे बरगाव खाग्राबारियाव जाय बिफाखौ लोगो हमनायजों लोगोसे नैबे सम आरो मुगायाव बिफाखौ आर'ज खालामनो मोननाया आंनि थाखाय गेदेरथार खाफाल गोनां। आरो बे समाव जाय आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिया आरो बेजों लोगोसे बिनि बिमाया गावनि बिहावखौ खुलुमनायजों लोगोसे आरो आलफनसाबो गावनि बिबारखौ खुलुमनायखौ जों नुनो मोन्दों। नायहरहोनाय आलफनसाया अन्थाव बाथाव बै समाव गोथाङै थानाय समाव बिबोखौ खुलुमनो मोन्दोंमोन आरो आंनि बेबो दिनै गावनि बिहावखौ खुलुमनो मोन्दोंमोन आरो बे खुलुमनाया मोनसे गोसोखां एबा सावगारि एबा रिफिखां जानानै थालांबाय। दिनै बेनिखायनो अनजाग्राफोर दिनै बे सावगारिनि गेजेरजों अनजाग्रा आंनि आफा रुंसारि जानाय आरो रुंसारि जानाय आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिनि थाखाय नोंथांमोनाबो गाव गावनि साफ्रोमबो आर'जआव बिसोरनि जिउमानि थाखाय बिनायाव लाफागोन। बे गेदेर बाथ्राखौ आं साफ्रोमनो बोरै खावलायहरो जाय आलफनसा बर' नार्जारिया दिनै बियो गोथाङै गैलिया। आंनि आफाबो बे संसाराव गोथाङै गैला। बेनिखायनो जों थैनायनि सिगां दिनै आंनि फिसाजो आलफनसाया गावनि बिबौखौ लोगो हमनायजों खुलुमनायजों बेसे गेदेर अननायनि हांखोखौ दिन्थिदों। मानसिनि जिउआ दिनै दं आरो गाबोन गैया। जोनोम जायो आरो जुलि जायो। गाबनाय आरो मिनिनाय, दुखु आरो सुखु, बारनाय आरो थरखबनाय गासै जागोन घटनाखौ इसोरा जोंखौ उपदेशनि 3 बालामिसेनिफ्राय लिरनाय लेखादों। दिनै जाय आफायाबो बे हादराव दंमोन दिनै बेयो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय। जोंनि अनजालि फिसा सासेल' नायजाल आलफनसा बर' नार्जारियाबो इसोरा हरदोंमोन आरो गावनो हरबाय, गावनो लांफिनबाय। नाथाय थैनायनि सिगां बे माखासे सावगारिफ्रा जोंनि गोसो बिखनाव मोनसे रिफिखां जाना थालांबाय।